नोंथांनावबो साथामनि बांसिन गथ'फोर दं नामा? जुदि नोंथांनाव साथामनि बांसिन गथ'फोर दं अब्ला मोननाय नङा बे सुबिदा। साथाम गथ' गोनांखा गोरबोआव थानाय आइजोआ मोननाय नङा सरकारि देहा फाहामसालियाव बेसेन नाङै फाहामथाय। लोगोसे साथामनिफ्राय बांसिन साद'निफ्राय सा-स्नि गथ' गोनांखा गोरबोआव थानाय आइजोआ मोननाय नङा सुबिदा सरकारि देहा फाहामसालियाव। 1 जुलाइनिफ्राय जागोन बे गोदान आयेना आसामाव। फोसावबाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दास बिथाङा। नंगौ, बे समाव लाना फैदों रायजोनि माखासे आइजोफोरनि थाखाय मोनसे गिदिर रादाब। साथाम गथ' गोनांखा गोरबोआव थानाय आइजोआ मोननाय नङा सरकारि देहा फाहामसालियाव बेसेन नाङै फाहामथाय। साथामनिफ्राय बांसिन गथ' गोनांखा गोरबोआव थानाय आइजोआ मोननाय नङा सरकारि देहा फाहामसालियाव बेसेन नाङै सुबिदा। लोगोसे सा-6निफ्राय सा-7 गथ' गोनांखा गोरबोआव थानाय आइजोआ मोननाय नङा बेसेन नाङै फाहामथाय सरकारि देहा फाहामसालियाव। आरो बे आयेना खालि बरपेटायावल' नङा, गासै आसामावनो फोसावनाय जागोन बे गोदान आयेनखौ। फैगौ 1 जुलाइ दाननिफ्राय जानो थांगासिनो दं बे गोदान आयेना रायजोआव। आरो बे गिदिर थिरांथाखौ लाबाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दास बिथाङा। नंगौ, बे समाव लाना फैदों रायजोनि माखासे आइजोफोरनि थाखाय मोनसे गिदिर रादाब। साथाम गथ' गोनांखा गोरबोआव थानाय आइजोआ मोननाय नङा सरकारि देहा फाहामसालियाव बेसेन नाङै फाहामथाय। साथामनिफ्राय बांसिन गथ' गोनांखा गोरबोआव थानाय आइजोआ मोननाय नङा सरकारि देहा फाहामसालियाव बेसेन नाङै सुबिदा। लोगोसे सा-6निफ्राय सा-7 गथ' गोनांखा गोरबोआव थानाय आइजोआ मोननाय नङा बेसेन नाङै फाहामथाय सरकारि देहा फाहामसालियाव। आरो बे आयेना खालि बरपेटायावल' नङा, गासै आसामावनो फोसावनाय जागोन बे गोदान आयेनखौ। फैगौ 1 जुलाइ दाननिफ्राय जानो थांगासिनो दं बे गोदान आयेना रायजोआव। आरो बे गिदिर थिरांथाखौ लाबाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दास बिथाङा। नंगौ, बे समाव लाना फैदों रायजोनि माखासे आइजोफोरनि थाखाय मोनसे गिदिर रादाब। साथाम गथ' गोनांखा गोरबोआव थानाय आइजोआ मोननाय नङा सरकारि देहा फाहामसालियाव बेसेन नाङै फाहामथाय। साथामनिफ्राय बांसिन गथ' गोनांखा गोरबोआव थानाय आइजोआ मोननाय नङा सरकारि देहा फाहामसालियाव बेसेन नाङै सुबिदा। लोगोसे सा-6निफ्राय सा-7 गथ' गोनांखा गोरबोआव थानाय आइजोआ मोननाय नङा बेसेन नाङै फाहामथाय सरकारि देहा फाहामसालियाव। आरो बे आयेना खालि बरपेटायावल' नङा, गासै आसामावनो फोसावनाय जागोन बे गोदान आयेनखौ। फैगौ 1 जुलाइ दाननिफ्राय जानो थांगासिनो दं बे गोदान आयेना रायजोआव। आरो बे गिदिर थिरांथाखौ लाबाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दास बिथाङा। नंगौ, बे समाव लाना फैदों रायजोनि माखासे आइजोफोरनि थाखाय मोनसे गिदिर रादाब। साथाम गथ' गोनांखा गोरबोआव थानाय आइजोआ मोननाय नङा सरकारि देहा फाहामसालियाव बेसेन नाङै फाहामथाय। साथामनिफ्राय बांसिन गथ' गोनांखा गोरबोआव थानाय आइजोआ मोननाय नङा सरकारि देहा फाहामसालियाव बेसेन नाङै सुबिदा। लोगोसे सा-6निफ्राय सा-7 गथ' गोनांखा गोरबोआव थानाय आइजोआ मोननाय नङा बेसेन नाङै फाहामथाय सरकारि देहा फाहामसालियाव। आरो बे आयेना खालि बरपेटायावल' नङा, गासै आसामावनो फोसावनाय जागोन बे गोदान आयेनखौ। फैगौ 1 जुलाइ दाननिफ्राय जानो थांगासिनो दं बे गोदान आयेना रायजोआव। आरो बे गिदिर थिरांथाखौ लाबाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दास बिथाङा। सरकारि देहा फाहामसालियाव मोननाय नङा साथाम गथ' गोनांखा गोरबोआव थानाय आइजोआ बेसेन नाङै फाहामथाय। बरपेटा मेडिकेल कलेज हस्पिटालनिफ्राय गिबिसिन होबथानाय जागोन बे सुबिदाखौ। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दासनि बे गिदिर थिरांथा। साथाम गथ' गोनांखा गोरबोआव थानाय आइजोआ मोननाय नङा सरकारि देहा फाहामसालियाव बेसेन नाङै फाहामथाय। लोगोसे सा-6निफ्राय सा-7 गथ' गोनांखा गोरबोआव थानाय आइजोआ मोननाय नङा बेसेन नाङै फाहामथाय सरकारि देहा फाहामसालियाव। खालि बरपेटायावल' नङा, गासै आसामावनो फोसावनाय जागोन बे गोदान आयेनखौ। गिबियाव बरपेटा मेडिकेल कलेज हस्पिटालाव जागोन बे गोदान आयेन। नोंथांनावबो साथामनि बांसिन गथ'फोर दं नामा? जुदि नोंथांनावबो साथामनि बांसिन गथ'फोर दं अब्ला मोननाय नङा बेसेन नाङै सुबिदा सरकारि देहा फाहामसालिनिफ्राय।